दिनैनि समाव जोङो उन्दै होननानै जोङो फरायसा समाव एरायनो नागिरो, लाइमोन समखौ जोङो एरायनो नागिरो। नाथाय लाइमोन समनिफ्रायनो मानगोनां मुगानि आगदारि बानेस्वर बसुमतारी मोना जेरैबायदि खामानि मावबोबाय, दिनै बर' माहारिया बे थासारियाव सफैबाय। दा बेबायदि गोबां जोंनि जोहोलावफोर दङ, गोबां जोंनि रुंसारि जालांनाय मानगोनां दैदेनगिरि बिथांमोन दङ। बिथांमोननि नाजानायावसो दिनैनि जोङो थासारिखौ बर' माहारिया मोननो हादों। नङाबा बेबायदि फिसा फिसा हारिया गोबां हारियानो गावनि राव हारिमु फोजोबनानै जोबलांनो लामायाव सहैदों। दा बे जुजिनायनि गेजेरजों बिथांमोना जोंनो जे लामा होलांबाय, बे लामाखौ जों जेब्लायबो लाखिलांगोन। दिनै मोनसे गोथार सान, जे मुगानि आगदारि बानेस्वर बसुमतारीनि जोनोम सान, 83थि जोनोम सान। आरो बे जोनोम सानखौ दिनै जोङो बे गावनि न'खथियावनो जे मुसुखा दङ, मानगोनां मुगानि आगदारि बानेस्वर बसुमतारीनि बे न'खथिनि जे मुसुखायाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे सिके दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबाव जोङो बे फुंनि समाव बिथांनि बिबार बावनाय आरो बिथांखौ गोसोखांनानै जोङो जि मान होनाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बोनाय बे हाबाफारिखौ बेवहाय लानाय जादों। आरो बेजों लोगोसे दिनै आसामनि जोंनि मोनफ्रोमबो जिल्ला, बे जिल्ला आफाद, दखरा आफाद आरो दालाइसा आफादावबो मानगोनां मुगानि आगदारि बानेस्वर बसुमतारीनि हाबाफारिखौ बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय आरो फिरफिला थिखांनाय बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। आरो बिथांमोन नङाब्ला दिनै बर' माहारिया मा थासारियाव फैगौमोन जों बुंनो हाया। मानो होनबा बिथांमोना लामा दानस्रांगिरि, दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोनोम होजेनग्रा 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम मोनदोंमोन। बिनिनो गायसनगिरि आफादगिरि जादों। बेजों लोगोसे बिथाङा फोरोंगुरु, बेजों लोगोसे बिथाङा बाथौनि जे दुलाराय बाथौ गौथुमनिबो गाहाय नेहाथारि जादोंमोन। बर' थुनलाइ आफादनिबो दैदेनगिरि जादोंमोन। आरो थुनलाइ बिथिङावबो बिथाङा आखाइ दंमोन। दा लिरनाय थुनलाइ बिथिङावबो बिथाङा आखाइ दंमोन। दा फारफ्रोमबो बिथिङाव बिथाङा रोंखा राखा। आरो बेवहाय जों मिथियो जे उन्दै समनिफ्रायनो, फरायसा समनिफ्रायनो बर' माहारिखौ फोजाखांनो, बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानो थाखाय बिथांमोना जागायजेननाय। दा दिनैनि समाव जोंनि लाइमोनफोरा बे जोंनि मानगोनां दैदेनगिरि, आगुनि दैदेनगिरि, रुंसारि जालांनाय जायफोर बिथांमोना गायसनलांनाय, बे गायसनलांनायनि लामाखौ जों लानांगोन। आरो बे लामाजों जों हान्थिनानै जोंनि बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि गायसननो थाखाय जेब्लायबो जों खामानि मावनांगोन। दिनैनि समाव जोङो उन्दै होननानै जोङो फरायसा समाव एरायनो नागिरो, लाइमोन समखौ जोङो एरायनो नागिरो। नाथाय लाइमोन समनिफ्रायनो मानगोनां मुगानि आगदारि बानेस्वर बसुमतारी मोना जेरैबायदि खामानि मावबोबाय, दिनै बर' माहारिया बे थासारियाव सफैबाय। दा बेबायदि गोबां जोंनि जोहोलावफोर दङ, गोबां जोंनि रुंसारि जालांनाय मानगोनां दैदेनगिरि बिथांमोन दङ। बिथांमोननि नाजानायावसो दिनैनि जोङो थासारिखौ बर' माहारिया मोननो हादों। नङाबा बेबायदि फिसा फिसा हारिया गोबां हारियानो गावनि राव हारिमु फोजोबनानै जोबलांनो लामायाव सहैदों। दा बे जुजिनायनि गेजेरजों बिथांमोना जोंनो जे लामा होलांबाय, बे लामाखौ जों जेब्लायबो लाखिलांगोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय बेखौ फिसायै फालिदों, न'खरावनो फालिदों। जोङो बोसोरथामनि उनाव बे एसे जोङो सावराय मेलजों लानानै एसे गिदिर फालिनाय, मोनफ्रोमबो जोंनि दैदेनगिरि, साफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौ बोसोरथामनि उनाव बेखौ जोङो थिखानाय दङ। आरो बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफादा फालिलांगोन। आरो इयुनावबो बिथांमोननि जे बिथांमोननि आदर्श, जे सान्थौ सानस्रि, बेखौ जोङो लाखिलांनो थाखाय। मोनसे फोसावथाय, बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इनस्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं इडुकेसनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिसना सोलिगासिनो दं।
बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय एचएस आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन। लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कचिंखौ होनाय जायो आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरखारि साख्रि, कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। बिनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन। बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुलाद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन। खुलुमबाय, आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों। जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं इडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लबेल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। स्पेसियेलि भकेशनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो। कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब, कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो? जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। थेंक इउ।